स्किलफोर दिनै मा होनो लेबार मावनो स्किल डेभेलपमेन्टनि मा होनो लेबारनि खामानि ट्रेनिं जादों आरोना बे ट्रेनिङाव आं फैदो बाबुखौ बानाव लानानै ट्रेनिं खालामदो जोंनि मानसिफोरा सारा गैया सारा बाहेरायाव थांथ'दो बिनि थाखायनो नै आं भिडिअ खालामखुमादो सारा बाहेरायाव थांनायखाय जोंनिया कारेन्टनि आरोना इलेक्ट्रिसिटिनि आयदा आंबो जों बर' सारा गैया मबाइल थुदो गावबा गाव बेस्थ' गासिबो बाबा उन्दुलांदो उन्दुनाय समावनो भिडिअ बानायदो आरो फार्स्टखालि आंखौ मेथाइ खननो होदोंमोन ओमफ्राय दोंसे मेथाइ खननो होबाय आरो आं बर'नि मोजांखौनो नाङो माबा फुं समावल' मा जायो माबायो आरोना लिरना होयो फोरोङो ओमफ्राय बेलासिनियाव ओरैनो रायज्लायनानै थाङो दिना फुङाव लाल साहाजों बिस्कुट गांनै होयो ओमफ्राय सानजौफुआव ओंखाम होयो ओमफ्राय बेलासियाव साहा होयो खनसे फुंनि 8:30निफ्राय क्लासआ बेलासिनि माबायालासै जायो 4:30 जायो आरोना बिनिखायनो आङो बे साननैसोआ मेथाइ ट्रेनिङाव फैबाय थानानै मेथाइखौनो होनो हायाखै आरो ओंखायनो दिनै ओरैनो भिडिअखौनो फिसा खालामनानै होबाय आरो मेथाइआथ' दङमोन सुजुखानाय ओमफ्राय टंलायाव आङो मेथाइ खननोबो थांदोंमोन ओमफ्राय गाइडखौ होना फैबाय ओमफ्राय मा होनो सप्तासेसोनि उनावहा फाइनाल रेकर्ड खालामनो लिंहरगोन होननानै बुंदों आरो अमरनियाव खालामनो थांदोंमोन ओमफ्राय मा होनो बिनियाव खालामनाय जायासै मुकुन्दनियावसो खालामनाय जाबाय आरो ओमफ्राय उनाव खालामनोसै जानुवारिफोरावहा आरो थांनानै नोंथांमोनखौ आंनि मेथाइखौ मोजां मोनगोन होननानै सानदों एसे गोबाव जागोन होननानै बुंदों आरो मिउजिकखौ मिलायनायाव एसे माबा जादों होननानै बुंहरदो आरो आं खबर लाहरनायमोन मैया ओमफ्राय बेखौनो माबादो आरो होनलाय खोनासंदो नोंथांमोना